क्या हुआ भैया? इसने मेरा पर्स चुराया है। क्या? तुमने इनका पर्स चुराया? तुम्हें तो हॉस्पिटल जाना था, यहाँ कैसे आ गया तू? दे दो इनका पर्स। कहाँ है? और चलो। कैसा आदमी है? मा सब समय हमजानाय बेलाय खावगा फ्रामबो हमजानाय। नों रैखा खालामलायबायथ' दिनै हमजानो गलायबाय सालाखौ। खिफैलायबाय नों? फु। रब्रा रलाय। आच्छा खिफैहंला, आं नोंखौ खनबेसे बबा लेंग्रा खाना खर' गाज्रि हाबब्रेन बुंनानै बासायबाय थानांगौ जाखो? दाबो आं नुसननायखायसो, नङामोनब्ला लांजाबायमोन नों गथ' जेलाव। एइबाराव हमजाबावब्ला बासायलां नोंखौ। मा बुंदों? बासायला? औ बासायला। मा? नों बुंनो सानदों रैखा खालामला? औ मा? अब्ला बर'नि रैखा खालामला बुंना। माथो बर'नि रैखा सोदोबखौ बासायला बुंनांगौ? बेलाय हिन्दी सिन्धीनिसो राव। जेखि जादोआ नेक्स्ट टाइम नों हमजाबावब्ला आं रैखा खालामला। जाबायथ'? बुजिबायथ'? नों रैखा खालामाबा सोरथो रैखा खालामनांगौ आंखौलाय? बबेखानि बे इसिबां गिदिर दिल्ली नोगोराव होत होत। नोंनि अनगायै सोरथो दंबावो आंहालाय? आरो एखनब्ला आंथ' नोंनो गुबुननि सिफि खन'नानै रां होफैयो ना। आरो दिनैबो नों थानायखायसो हमजादों आङो, नङाब्ला हारसिंब्ला मालाबाबो हमजाखाया नैबे फान्था खिफिहंलाया। फान्थाया माब्लाबा हमजानानै पुलिसजों खानानै लांजाब्लासो बुजिगोन हमजायो ना हमजाया। खुरिया। आच्छा दैमालुआ बहा थांदों? बहा थांनो? सोरनिबा सिफि खन'नो दैमालु बायदि थांनाय। खावनायाव सिख'नायाव एक्सपार्ट जानांगौब्रा, आरो आं बायदि सिफि खन'नायाव स्मार्ट जानांगौ। बुजिबाय लरग' खिफिहंला? नोंथ' मा रोंगौ? खिफिनोल' रोंगौ नों। आंबो लासैनो रोंगोनब्रा, स्मार्ट जागोन। दिल्लीयाव फैनायानो बावाखै, बोसोरसेल'सो जादों। नोंहानो देन बोसोरब्रै जाबाय। सोमखोर, 50 रां हरब्रा। गैया। खावनानै रांखौनो होफैनो हाया नोङो, आरो 50 रां बिदों। 50 रां हरदोब्रा। गैयालै। मा रांल' बिबाय थानाय बेलाय? 5 रांल' नै। हाय! साला दुगा मारा खिफि दुगा, गावनिखौ रावबो सेनो हाया होनना दालाय मानो? ओइ खिफिहंला, लेक्सार होना खानो रोंलाय? होसै माबार।